खुलुमबाय आन्दायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै बे डिसेम्बरनि 2025 मायथाइनिनो दिनै ख्रिस्टमासनि बोथोराव दिनै जों फैयै फैयै 27 डिसेम्बरनि बे खालाराव जों सफैबाय आरो दिनै जोंनि अदालगुरि सेक्रेट हार्ट पारिशनि सिङाव थानाय जोंहा जेरै अदालगुरि टाउन खाथलि मण्डलि आरो बे मण्डलनि गेजेराव जेरै नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोरबोनि ख्रिस्टमासनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय बेजों लोगोसे आंनि सारियाव जेरै मानगोनां सार दं बिथांखौ आङो ख्रिस्टमासनि मुङै आरो बिथांखौ दिनै मोननायजों लोगोसे बिथांखौ गिबियावनो आं बरायना लाग्रोबाय गोजोन्थों हेपि ख्रिस्टमास अनदायग्राफोर दिनै बिथाङा सोर आं नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायथिनो लुबैदों बिथाङा जोंनि अदालगुरि सेक्रेट हार्ट पारिशनि मानगोनां बोसोनगिरि एबा एडभाइजार आरो लोगोसे जोंनि अदालगुरि टाउन खाथिमोननि बिथाङा सासे बारग' प्रेसिडेन्ट आरो जोंनि गेजेराव जेरै दा बिथाङा दिनै आरो बोसोनगिरि दिनै जोंनि बिथाङा सासे गियानि गुनि आरो सासे गोरों रोंगौथि सासे जोंनि फोरोंगिरिबो आरो बिथाङा जोंनि गेजेराव इसोरनि आरो गोथों आरो गोथार सैथो आरो स्रांनि सोमोन्दै बिथाङा मोजांथार रोंगौथिफोरखौ बिथाङा जोंनि गेजेराव होयो दा बिथांखौ आङो लोगो मोननायजों लोगोसे आङो जाय सारनि जाय बिथांनि मुंखौ आं एसे मिथिनो होदों जाय आदानि एबा सारनि मुङानो जादों मानगोनां बिस्वजित दैमारि दा बिथाङा जोंनि गेजेराव गसंना दं आं बिथांनो सोंनोसै आदसा सार नोंथाङा दिनै जोंनि गेजेराव अदालगुरि सेक्रेट हार्ट पारिशनि सिङाव सासे मोजां बोसोनगिरि आरो लोगोसे अदालगुरि टाउन खाथिनि बोसोनगिरि दिनै लोगोसे आरोबाव दिनै आङो आसा थियो नोंथाङा दुलाराय बुहुमाव थानाय गासै फोथायारि आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर जिखि धोरोमनि जिखि डिनोमिनेसननि जिखि हारिनि जिखि बिथांमोननो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गोजोननायजों एबा उइस जासिहोनायजों लोगोसे नोंथाङा जोंनि गेजेराव मोजां बिबुंथिखौ लाखिगोन होननानै नोंथांनिफ्राय आं आसा थिबाय साबायखर थाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सेक्रेट हार्ट चार्च गिर्जानि सिङाव थानाय उदालगुरि टाउन केथलिक मण्डलनि जानानै दिनै जों उदालगुरि जिल्ला आरो गासै आसाम आरो गासै भारतनि गासै फोथायारिफोरनिसिम आरो जोंनि ख्रिस्टीय फोथायारिफोरनिसिम जोंनि उदालगुरि टाउन केथलिक मण्डलनिफ्राय गोथार बर'दिननि सुबिसाखौ बे समाव नोंथांमोननो आवगायनाय जाबाय गोजोन्थों नोंथांमोना मोनथिगौ 24 तारिख हरावहाय जोंनि दुलाराय बुहुमनि थाखाय शान्ति लाबोनो थाखाय आफा इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ गोथार मरियम सोरगो आरो बुहुमनि गोथार आइजो मरियमनि जुगिदि बेथलेहेमाव गलि न'आवहाय शान्तिनि राजाखौ सारि जाहोबाय इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ राजा बायदि थिनहरनो हागौमोन नाथाय शान्तिनि राजा बुंनायखाय दुलाराय बुहुमाव शान्ति लाबोनो थाखाय गावनि फिसाखौ बयनिख्रुइ दुइसिन निखावरिसिन महराव सारि जाहोनानै गलि न'आव सारि जाहोबाय बिथाङानो जाबाय राजानिबो राजा शान्तिनि राजा जोंनि त्राणकर्ता प्रभु जिसु जों बिथांनि मुंखौ बोसोरे बोसोरे दुलाराय बुहुमाव जेनेखा मानिबोदों सारा बुहुमाव जेनेखा खुलुमबोदों गोसोखांदों जिसु ख्रिस्ट'खौ मान बावदों खुलुमदों आइ मारियामखौ मान बावदों जोंबो नर्थ इस्टनि जानानै जों उदालगुरि टाउन केथलिक मण्डलनिफ्राय फिसा मण्डलब्लाबो जोङो 24 तारिख आरो 25 तारिखआवहाय जों गाजा गोमजाहै बे बर'दिन गोथार बर'दिनखौ जों खुंबाय आरो बे बर'दिननि मुङाव जों दिनै बे उदालगुरि केथलिक चार्च प्रांगनावहाय जोङो मोनसे अनलायनायनि बहस खुंदों जों दिनै बे बहस जानो थाखाय गासैबो जमा जादों आरो बे मोजां समावहाय जों प्रभु जिसु सारि जानायनि सोमोन्दै जों फंनैसो बुंनो बे खाबुखौ मोननायखाय आंनि बाहाय दैमालु नार्जारि बर' बिथांसिमबो आं साबायखर बावहरनाय थाबाय जों मोनथिगौ भारतआ मोनसे सेकुलार धर्म निरपेक्ष हादोर जोङो ख्रिस्टान जानानै गासैबो भारताव थानाय
गुबुन गुबुन धोरोमखौ जों मान बावो जों सन्मान होबोदों आरो सन्मान होबाय थागोन नाथाय जों नुनो मोनदों सम सम जों बे सेकुलार धर्मनिरपेक्ष हादोरावहाय गुबुन गुबुन धोरोमखौ नेवसिनाय बायदि जोंनि रमान कैथलिक आरो ख्रिस्टानफोरखौ जों नेवसिनायखौ नुनो मोनदों नै दाख्लै बावैसो 24 तारिख मोनाबिलि समावहाय बर'दिन जाजेननाय समाव ख्रिस्ट इब होननाय बुङो जों बे समावहाय नलबारियावहाय जेसेबां ख्रिस्टखौ फुजिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादोंमोन बेखौ गासैखौबो सिफायनायखौ जों नुनो मोनदों जों थारैनो जों ख्रिस्टान जानानै बेखौ जोबोर जोङो दुखु मोनदों जों गासिबो दुखु मोनदों आरो जायफोरा खालामदों जों बिथांमोनखौ जों मान बावनानै खुलुमहरनानै जों बुङो नोंथांमोना अननानै धर्मनिरपेक्ष सेकुलार बे ओंथिखौ जाहाथे सन्मान होयो बेनि थाखाय जों खावलायहरनाय थाबाय जाहाथे भारतआ शान्ति थायो मानोना जों ख्रिस्टाना जाबाय सानफ्रोमबो जों शान्तिखौ आसा खालामो प्रभु जिसुआ शान्तिनि थाखायनो जोनोम जादों जोंनो सानफ्रोमबो शान्ति नांगौ जों मालायनि सायाव माब्लाबा जों बिग्रायखांनो गोसो गैया जोङो ख्रिस्टानफोरा मालायनि सायावहाय जोङो बिग्रायखांनो जोंहा गोसो गैया मानोना जोंनि धोरोमानो खिन्थादों जोंखौ उन्दै जानो थाखाय जों नेवसिजाबाबो जों उन्दै जानो थाखाय जों थानो गोनां जायो उन्दै जानानै जों थायो मानोना जोंनो उदाहरन होदों जिसुआनो बे राजानिबो राजा इसोरनि सासेल' फिसाब्लाबो बेखौ उन्दै महराव सारि जाहोबाय उन्दैथार खालामबाय निखावरि महराव गलियाव सारि जाहोबाय बेनो जोंनि गिदिर शिक्षा नाथाय बियो इसोरनि फिसाज्ला राजानिबो राजा जों बै गोरलै जिसुखौ जों गोसोखांनानै बेनि उदाहरनखौ जों लानानै जों सानफ्रोमबो शान्ति कामना खालामो आरो भरसा खालामो नलबारियावल' नङा सारा आसाम गटे भारताव जाहाथे शान्तिया थायो शान्तिनि थाखाय गोसोखाङो आरो गासैबो लुबैयो बेनि थाखाय जों फिसा जायगानिफ्राय उदालगुरि टाउन कैथलिक मण्डलनिफ्राय जोङो बे समाव खावलायहरनाय थाबाय दिनै जों गासैबो रंजा बाजायै जों बस जादों जों गोजोननायखौ मोन्दों आरो आफा इसोरखौ जों हामलायनाय बावहरनायजों लोगोसे जोंनि बासायगिरि शान्ति नाजार प्रभु जिसुखौ जों हाजार जों खुलुमहरदों आरो बिमा आइ मारियामखौबो जों हाजार गोथार बिमाना जों खुलुमदों जों साफ्रोमबोनि न'आव जाहाथे आइ मारियामा जोंखौ अनो आरो जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमनिबो गोसो मन्दिराव जाहाथे जोनोम लायो बेनि थाखाय जों खुलुमदों आरो दुलाराय भारताव जाहाथे गासैबो जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम मोनो बेनि थाखायबो जों खावलायहरनाय थाबाय जोबनायावहाय आरोबाव खनसे जोङो दुलाराय आसाम आरो गासै गुबुन गुबुन धोरोमनि सिम जों खावलायहरनाय थाबाय जाहाथे जोंनि भारतआ धर्मनिरपेक्ष हिसाबै थांनानै थायो अनलायनाय थायो गुबुन गुबुन भाषानि गुबुन गुबुन धोरोमनि गासैबो बिदा फंबाय हिसाबै जाहाथे थांनानै थानो थाखाय राहा मोनो बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो बे समावहाय जोंनि उदालगुरि पारिसनि सिङाव थानाय गासैबो जोंनि मण्डलिफोरनिसिम आरो उदालगुरि टाउन कैथलिक मण्डलनिसिम जोंनि अनसायनायखौ बावहरनाय थाबाय आरो जों उदालगुरि सेक्रेट हार्टनि जाहा मानगोनां फादार दौरि गिदिर फादार दानियेल मार्दि आरो लेङा फादार निखिल दैमारि आरो गासै सिस्टारफोरनिसिम जोङो जोंनि टाउन मण्डलिनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय आं बेसेबांखौ बुंनानै दिनैनि गोजोननाय रादाखौ बेयावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों नमस्कार हामबायसै बे समाव मानगोनां आदाया एबा सारा जोंनि गेजेराव बर' बिमानि रावैनो गोबांथार बेसेन गोनां जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि सारिजानाय शान्तिनि राजानि सोमोन्दै गोथौयै जाय जेखौ जोङो मोनदांसनो हायाखै बेखौ बेखेवना होबाय बेनि थाखाय आं बिथांखौ रोजा रोजा हामबायो बेजों लोगोसे जोबनायाव आं बिथांखौ गुरैयै फंनैसो असमियानि रावै शान्तियारि गोजोननि थाखाय बुंगोन होननानै खावलायनानै बे समावनो बिथांनिफ्राय आं बेखौ मिजिंथिबावबाय असमियानि फंनैसो साबायखर थाबाय সর্বপ্রথমে আমি ওদালগুৰি জিলাৰ ওদালগুৰি সেক্ৰেট হাৰ্টৰ অন্তৰ্গত থকা ওদালগুৰি টাউন कैथलिक মণ্ডলীৰ পৰা আমি সমূহ ৰাইজৰ হৈ আমি আমাৰ ওদালগুৰি জিলাৰ সমূহ খ্ৰীষ্টীয় ৰাইজ আৰু সকলো ধৰ্মাৱলম্বীৰ প্ৰতি অসমৰ সদৌ অসমৰ প্ৰতি আৰু গোটেই ভাৰতৰ প্ৰতি আমাৰ শুভ বৰদিনৰ পবিত্ৰ বৰদিনৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আমি 24 তাৰিখ সন্ধিয়াৰ বেলাৰ পৰা
আজিলৈ আমি পবিত্ৰ বৰদিন উদযাপন কৰি আছোঁ 24 তাৰিখ সন্ধিয়া আমি গোটেই ৰাতি আমি আমাৰ ত্ৰাণকৰ্তা প্ৰভু যীশুৰ জন্মৰ পবিত্ৰ শুভক্ষণত আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আৰু 25 তাৰিখ গোটেই দিনটো আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ যীশু ঈশ্বৰৰ একমাত্ৰ পুত্ৰ তেওঁ ৰজাৰো ৰজা শান্তিৰ ৰজা ঈশ্বৰে ইচ্ছা কৰিলে নিজৰ পুত্ৰক ৰজাৰ দৰে পঠাব পাৰিলেহেঁতেন কিন্তু সেই সময়ত গোটেই পৃথিৱীত অৰাজকতা আছিল সেই অৰাজকতাক শান্তি স্থাপনৰ কৰিবৰ কাৰণে যীশুখ্ৰীষ্টক সকলোতকৈ সৰু দৰিদ্ৰ ঘৰত বেথলেহেমত গোহালি ঘৰত জন্মালে সেইটোৱে আমাৰ খ্ৰীষ্টানসকলৰ ডাঙৰ চিন উদাহৰণ তেওঁ ঈশ্বৰৰ পুত্ৰ হ'লেও তেওঁক সৰু বুলি তেওঁক যাতে জনাজাত হয় তেওঁ জ্ঞানী হয় ৰজাৰো ৰজা হয় এনেকুৱা যাতে সকলোৱে চিন্তা কৰি তেওঁ ৰজা বুলি জ্ঞানত আনিব পাৰে সেই উদ্দেশ্যে ঈশ্বৰে তেওঁক নিম্ন শ্ৰেণীত সৰু শ্ৰেণীত বেথলেহেমত জন্মালে তেওঁ সঁচাকৈ শান্তিৰ ৰজা তেওঁ সঁচাকৈ ৰজাৰো ৰজা আমি তেওঁৰ উদাহৰণ আমি সদায় গ্ৰহণ কৰোঁ আমি সকলো খ্ৰীষ্টানসকলে সদায় সৰু হৈ থাকিব বিচাৰোঁ আৰু ধৰ্মত লাগি থাকিব বিচাৰোঁ আমি কাৰো প্ৰতি হিংসা অন্যায় এইবিলাক নিবিচাৰোঁ বৰ্তমান আমি দেখিবলৈ পাইছোঁ সমগ্ৰ ভাৰতত আৰু অসমত বিশেষকৈ যোৱা 24 তাৰিখ সন্ধিয়া নলবাৰীত ছেইণ্ট মেৰী স্কুলত অৰাজকতা কৰিছে আমি তেখেতসকললৈ আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ আমি ধৰ্ম নিৰপেক্ষ দেশৰ মানুহ ছেকুলাৰ দেশৰ মানুহ গতিকে অনুৰোধ জনাইছোঁ বিভিন্ন ধৰ্মৰ বিভিন্ন লোক বিভিন্ন সংস্কৃতিৰ বিভিন্ন ভাষা ভাষীৰ মানুহ যাতে আমি মিলা প্ৰীতিৰে থাকিব পাৰোঁ আমি কামনা কৰিছোঁ যি দলেই নহওক বজৰং দলেই নহওক বা যিকোনো দলেই নহওক আমি অনুৰোধ জনাইছোঁ সকলোৱে যাতে শান্তিক বিচাৰে শান্তি সকলোকে একগোট কৰিব পাৰে শান্তি নহ'লে বিশৃংখল হয় দেশ অৰাজকতাত চলে গতিকে আমি শান্তি কাম্য কৰিছোঁ এই সময়ত আমি 24 তাৰিখ আৰু 25 তাৰিখ আমি তপস্যাত থকাৰ পিছত আমি ওদালগুৰি টাউন কেথলিক মণ্ডলী হৈ পেলাই আমি আজি প্ৰীতি ভোজৰ আয়োজন কৰিছোঁ আৰু সমূহ আমাৰ খ্ৰীষ্ট বিশ্বাসী ভাইসকলে এই প্ৰীতি ভোজত যোগদান দিছে আমি বৰ আনন্দিত হৈছোঁ গোটেই পৃথিৱীৰ লগতে আমি উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ সৰু ঠাইৰ পৰা আমি এই ডাঙৰ পবিত্ৰ বৰদিনটো উদযাপন কৰিবলৈ পাই আৰু আপোনালোকে এই সংবাদ পঠাবলৈ পাই আমি আনন্দিত হৈছোঁ আশা ৰাখিছোঁ আপোনালোকে আমাৰ অনুৰোধ বজাই ৰাখিব আৰু অসমত জিলাত প্ৰত্যেক জিলাত আৰু সমগ্ৰ ভাৰতত শান্তি স্থাপনত আপোনালোকে সহায় কৰিব এইখিনি কৈ মই আমাৰ শুভ বৰদিনৰ উপলক্ষে দুষাৰমানকৈ সামৰণি মাৰিছোঁ নমস্কাৰ जोबोर गोजोननाय थाबाय अनलायग्राफोर बे समाव दिनै मानगोनां जायो आरो बिसोरजो दैमारिया जोंनि गेजेराव बर' बिमानि राव आरो लोगोसे असमियानि रावै जेरै जोंनि जे नांगौफोर जे गोनांथि जोंनि गेजेराव बिबुंथिनि गेजेरजों खौसेथि अनलायनाय जिसुनि थार फैनायनि मिनिंखौ जोंनि गेजेराव रानना होबाय बेखायनो आंबो नैबेसोरनि गेजेरजों बिथांखौ रोजा रोजा हामबाय होबाय आरो बिथांनिसिम जोबनायाव आंनि गोजोननायखौ जासिना बेहायनो आं फोजोबबाय हामबायसै गोजोनथों दे